45 81 12 बराबर यानी कि मुख्यमंत्री डोरीगंज रास्ते पानीपत के लिए आने वाली 45 का 12 Jadi dah ke? Nang lo. Kayak mana? Junction, Aurangabad Junction, Bareilly Junction, Lucknow Junction. Media takurono dotona hambai jeng IPFT IWFT yot IPFT adisa miliwinai Delhi ni jontor montoro separate state ebakeba Tipraland ebakeba alada rajo বা পূর্ণাঙ্গ রাজ্য দাবি দিবস নপালাইনা फायै थांनाय 18 तारिख निसिमि जों ट्रेन बायख्लायै आगलि निसिमि लामरवै दिनै 21 तारिख फुं 4टा तामानि जराव जों ओल्ड दिल्ली मैयाखेबा गोजान दिल्लीआव जों सफैजाक जत दिनै दिल्ली दरना फैनाय रक जत गाहाम फोरोंखायनो सफैबायखा केउफानो देरा गद्र करै दिनै 21 तारिख खाना 22 तारिख सालसा जों रेस्ट नालाय 23 तारिखआव दिल्लीनि जन्तर मन्तराव जों धरना खायनाय इन्डिया हास्टेनि बख्रक नरेन्द्र मोदी बनि थानायाव जों मेमरेन्डाम होनाय दैबो जोंनि अमित शाह होम मिनिस्टार बनि थानायावबो जों मेमरेन्डाम होनाय 23 तारिखआव आबुनि बागै दिनै जे त्रिपुरा हास्टेआव दंनाय रक बरनबा आं खबरखौ 23 तारिख जोंनि 6 शेड्युल मामानि साल अ सालनो जे जोंनि त्रिपुरा हास्टेआव दंनाय रक नरक बाहायनो दानिजा डिभिसन एबा खेबा दानिजा नग एबा खेबा दानिजा गामिव अ 23 आगस्ट पालायबायखे बेलायनो हामनाय दे पालायबाय होनै खबर जाव हामबाय जतन